हेलो एवरीवन गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोबाय। स' लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना गोबाङानो नायबाय थाखादों, नोंथांमोना गोबाङानो कमेडि शर्ट मुभि नायनानै मोजां मोनो नङा होमबा लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे कमेडि शर्ट मुभिनि सायाव आपडेट लानानै। लोगोफोर नोंथांमोना बे शर्ट मुभिनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासे नायलांदो लोगोफोर। आरो लोगोफोर बे गोदाननि मोनसे शर्ट मुभिनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों खांखिला गोफार। ओमफ्राय लोगोफोर बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभियावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनखादों प्रिया, प्रेक्टिकेल बसुमतारी, जयन्त बसुमतारी, फैलाव बसुमतारी आरो रैसु आरो दैमु। आरो लोगोफोर बे मोनसे गोदाननि मोनसे शर्ट मुभिनि स्टोरी स्क्रिप्ट आरो डाइरेक्सनखौ खालामदों बिथां जयन्त बसुमतारी बिथाङानो। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर बे मोनसे कमेडि शर्ट मुभिखौ दासिमाव पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 14 नायखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो लोगोफोर बिथांमोना बे मोनसे कमेडि शर्ट मुभिनि पार्ट 14 अलरेडि रिलिज खालामनानै होखाबाय। पार्ट 1 निफ्राय लानानै बिथांमोना दासिम पार्ट 14 रिलिज खालामनानै होखाबाय अलरेडि आरो नोंथांमोना गोबाङानो नायखाबाय। आरो लोगोफोर नोंथांमोना बे मोनसे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिनि दायो पार्ट 15खौ जोबोरैनो नायनो थाखाय एक्साइटेड जाना दं नङा होमबा लोगोफोर। बेनि पार्ट 15खौ बिथांमोना थाबैनो लाबोगोन, बिथांमोननि शुटिंआ थाबैनो सोलिगोन। स' नोंथांमोना बयबो बेनि पार्ट 15खौ नायनो थाखाय नेनानै थाथ'दो। आरो सोर दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरखादो लोगोफोर। आरो लोगोफोर सोर नोंथांमोना बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिखौ नायनो मोजां मोनदों बयबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। आरो बेनि पार्ट 15खौ बयबो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो। स' लोगोफोर लोगोसे नै दासिमनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां शर्ट मुभि आरो फुल मुभिफोरनि मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनथिनो मोनबाय थायो।